खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनैनि भिडिअखौ जोबोद स्पेशल होनना आं सानो, मानोना जोङो गोदोनिफ्रायनो बोराय बुरैफोरनि खुगानिफ्राय खोनानो मोनो जे पुलिसनिख्रुइ सिखावनि आथिङा आगोलनि सिगाङाव थायो होननानै। आरो बे बाथ्राया दिनै एकदम थार जानानै नुजाफैदो, मानोना पुलिस नङा गासै रायजो राजाफोरानो बिखौ हमनानैनो मोनाखैमोन जे बेफोरबायदि इमान फ्रड सोरबा मावनो हागौ होननानै। आरो बे भिडिअखौ नायनानै आं सानो नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय बेंकआव रां जमा दोननो थांबाथाय नोंथांमोनाबो 100 बार सिन्था खालामगोन जे दिनै मानोना दिनै मारा होननानै। मानोना ओरैबायदि गेदेर मोनसे फ्रड जालांदो जोंनि इन्डियायाव, छत्तीसगढ़ होननाय थाइसे जायगायाव, जाय फ्रडखौ नोंथांमोना साननानैबो मोननाय नङा जे इमान गेदेर फ्रड माबोरै जानो हागौ। बे छत्तीसगढ़नि शक्ति होननाय थाइसे जायगायाव हरसेनि गेजेरावनो गंसे स्टेट बेंकनि ब्रान्च खुलिनाय जायो। आरो जाय ब्रान्चआव एपइन्टमेन्ट होनो थाखाय गोबां सुबुंफोरखौ लेंहरनाय जायो, इन्टारभिउ लानाय जायो। आरो इन्टारभिउ लानानै बेनिफ्राय साब्रै साबासे सायख' जायो, जेराव केशियार बा बेफोरबायदि गोबां बेफोरनि बिभागाव। आरो बेयाव सायख'नानै बिसोरनो एपइन्टमेन्ट होनानै बेयाव साख्रिबो होयो। आरो गामिनि सुबुंफोराबो खोब रंजानाय मोनो, मानोना बेंकनि थाखाय प्राय 250 किल'मिटार गोजानाव बिथांमोना थांनांगौमोन। आरो दिनै गामियावनो बेंकनि ब्रान्च मोनसे फैदो, जेराव जोंहा इमान गोजान थांनो गोनां टेनसन गैला, खाथियावनो जाबाय। जेराव पुरा साइन बोर्ड लगायनानै एकदम सेम टू सेम स्टेट बेंकआव जा सुबिदा थायो बेयाव थानाय जि डिपजिट फर्म, बेयाव जि कम्पिउटार ग्लास लगायलायनाय सब बिजि खामानि मावगासिनो दङ बेयाव। दानि खोन्थाया जाहैबाय बै ब्रान्चआव गोबां सुबुंफोरानो एकाउन्ट्स खुलिहैयो, गोबां सुबुंफोरानो रांफोरखौबो जमा दोनहैयो। आरो बिदिनो लेनदेन चालु जालांनाया दिनै हप्तासे जालांबाय। आरो बै हप्तासेनि गेजेराव रावबो हमनानै मोनासै दि बे बेंकआ एक्सुअलि फ्रडसो। बिनि जि रुमनि मालिक, जाय बै बिल्डिंखौ भारायाव होदोंमोन, बेबो हमना मोनाखै जे बे बेंक नङा, एक्सुअलि सानै साथाम सुबुंफोरा फ्रडै फैनानै बेयाव बेंकनि ब्रान्च खुलिफैदो होननानै। आरो गामिनि मानसिफोराथ' आरो बुंना लाबानो गैया, बिथांमोना जेरैनो मोजां सुबिदा मोननाय होननानै बिथांमोना सानो, बेयावनो बिथांमोना बाज्रोमनानै बेयावनो थांगोन साना हसियानो। आरो नोंथांमोननि खाथियावबो माब्लाबा बिदिफोर जानानै थानो हागौ। बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ साबधान खालामना होबाय। बेफोरबायदि फट'नो जानला मानला ब्रान्चआव सेम नोंथांमोना नुबाय थानाय ब्रान्चबाबो एसे बिनि उन सिगां साननानै बा बिनि डिटेल्सफोरखौ लानानैसो बेंकफोराव एकाउन्ट्सफोरखौ खुलिनांगौ। मानोना जोंनि जि खस्थ'नि थाखा फैसा खामायनाया इमान सहजै फैया। जायफोरा थाखा खामायो बिथांमोना मिथिगौ जे थाखा खामायनाया बेसेबां खस्थ'। जायखिजाया डिटेल्सआव फैबावनि, बे बेंकआ एक्सुअलि फ्रड बेंक। जेसां बेयाव गेदेर गेदेर पस्टआव जोंमोन, जेरै मेनेजार, केशियार, बिथांमोना साथाम साब्रैसो फ्रडमोन। आरो बाखि जि बेयाव कर्मचारि दंमोन, बेयाव जि एमप्लय दंमोन, बिथांमोनाथ' जेबो मिथिया। बिथांमोना सानदों मा बेंकआव साख्रि जाबाय होननानै। आरो साख्रियाबो ओरैबायदि नङा जे ओरैनो लिंना लाबोनानै साख्रि होदो। साख्रिनि नामावबो 5 लाख 3 लाख बिदि रां लानानै बिथांमोनखौ साख्रि होदोंमोन। आरो जेब्ला पुलिस फैयो बै जायगायाव, अब्लासो बिथांमोना मिथियो जे जोंनि फैसाया ओरैनो थांगारबाय होननानै। आरो बे जायगायाव पुलिसा माबोरै फैयो, माबोरै मिथिखो जे बे बेंकआ एक्सुअलि फ्रड? गासैखौबो मिथिगोन बे भिडिअआव। नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था। जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। आरो लोगोसे नोंथांमोनखौ आङो मोनसे बाथ्रा खावलायहरोदि, जायफोरा आंजों फेसबुकआव जुरिनो सानो, आंनि फेसबुक आइडिया नै गोजौआव होनाया, बेखौ नोंथांमोना फल' खालामनो हागोन। आरो लोगोसे इन्स्टाग्रामावबो नोंथांमोना आंखौ फल' खालामना लानो हागोन।
आरो दिनै एसे गोबाव जाबाय आङो डिउटिनिफ्राय फैनायाव बेनिखायनो एसे आथुर मिथुर बे भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय जेबो प्रिपेयार खालामालासिनो आङो भिडिअखौ बानायबाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना निमाहा खालामना होबानो जाबाय थौदो डिटेल्सआव थांनि दा बाथ्राया ओरैबायदि जाहैबाय बेंकआ जेब्ला ब्रान्स खुलिबाय मानसिफोरा बेयाव रांफोरखौ जमा दोनहैनो हमबाय अब्ला बेयाव माने ओरैबायदि किसुमान प्रब्लेम फैदोंमोन प्रब्लेमा जाबाय बै एकाउन्ट्सनि बिसय माबाफोर डिटेल्स सोंबाथाय बिथांमोना खोन्थानो हाया आरो बेयाव माने जि एमप्लयफोर दंमोन बै एमप्लयफोरनि जेबो माने लान्च ब्रेक गैयामोन बिथांमोना 8 घन्टानि 8 घन्टा माने खामानि मावबाय थायो रावबो ओंखाम जानो थाङोबाथाय सोरबा माने सासेनि उनाव सासे बिदि थाङो माने लान्च ब्रेक गैयामोन नोंथांमोना नुनो मोनगोन स्टेट बेंकफोराव बा जिकुनु बेंकआवनो लान्च ब्रेक होननाय मोनसे सम थायो जे आधा घन्टा बा एसे सम होयो बिथांमोननो ओंखाम जानायनि थाखाय बै समखौ माने बेयाव गैया बेयाव एनि टाइम खामानि सलायबायानो थायो मानोना बिसोरनि थांखिया जाबाय लुथिनाय जोंनि गोरिब सुबुंफोरखौ लुथिनाय आरो बिनि उनाव बिदिनो बे हप्तासे जानायनि उनाव एसे बै ब्रान्च खुलिदो होननानै बिनिफ्राय जि एसे गोजानाव थानाय मेन ब्रान्च स्टेट बेंकनि जि अरिजिनेल ब्रान्च बै ब्रान्चनि मेनेजारा एसे खबर मोनो जे उमुगाव मोनसे ब्रान्च खुलिदो नाथाय बै मेनेजारा माने डिटेल्स गैयानो बेफोरबायदि ब्रान्च थानोनो हाया मानोना बिथांमोना मिथिगौ जे बबेयाव ब्रान्च थायो बबेयाव ब्रान्च दं बिथांमोना एक्टिभ ब्रान्च दं बिथांमोना मिथिजोबखायो नाथाय बे ब्रान्चआ माबोरै जानो हागौ गोबां गामिनि सुबुंफोरा बै जि मेन ब्रान्चमोन बिनिफ्राय एकाउन्टखौ माने ट्रेन्सफार खालामनानै बे जि फ्रड ब्रान्च खुलिदो बै ब्रान्चआव लाबोनो थाखाय गोबां सुबुंफोरा रायज्लायहैदोंमोन आरो बै रायज्लायहैनायाव माने बेंकनि मेनेजारा हमनानै मोनो बाथ्राखौ आरो बेंकनि मेनेजारा गावआबो फैयो लोगोसे पुलिस स्टेशनावबो माने खबरखौ होयो जे ओरै थोरै ब्रान्च मोनसे खुलिदो नाथाय बे ब्रान्चआ जोंनि कुनु माने माबायाव गैया रेकर्डआव गैया गतिके नोंथांमोनाबो फैनानै एसे हेफाजाब होबा मोजां जागोन आरो बिदिनो पुलिसबो फैयो बै मेनेजारबो फैयो मेनेजार फैनानै कम्पिउटारफोराव नायो कम्पिउटाराव बिथांमोननि जि स्टेट बेंकनि एप्स जि सफ्टवेयर बै सफ्टवेयारानो गैया बेयाव माने जेबो डिटेल्स गैया आरो लोगोसे बै पुलिसाबो फैनानै बैयाव थानाय खामानि मावग्राफोरखौ सोङो जे नोंसोरो माबोरै बेयाव माने एपइन्टमेन्ट मोनखो माबोरै बेयाव खामानि मावनो मोनखो बेफोरबायदि गोबां डिटेल्सफोरखौ सोंनायनि उनाव बिथांमोनाबो खोन्थायो जे ओरै थोरै जोङो 5 लाख होनानै जोंखौ इन्टारभिउ लादो इन्टारभिउ लानायनि उनाव जोंखौ ट्रेनिंबो होदो ट्रेनिं होनायनि उनावसो जोङो दा बेयाव हप्तासे जाबाय खामानि मावनाया आरो बै पुलिसफोर बा बै मेनेजारा फैनायनि सिगांनो बेयाव थानाय जि केसियार मेनेजार आरो लोगोसे सासेबाव बिथांमोना साथामबो दा गायब जानानै दोङो दाबो पुलिसा नागिरगासिनो दोङो बिथांमोनखौ आरो बिथांमोननि डिटेल्स जेबो गैया माने खोनानाय मथै बै जि साब्रै साबा बेयाव एमप्लय दंमोन बै एमप्लयफोरा जेब्ला माने घुस होदोंमोन माने 5 लाख सोरबा 3 लाख बै घुसखौ इउपिआई आइडिजों माने ट्रेन्सफार खालामदोंमोन आरो बै इउपिआई आइडियाव जि माने डिटेल्स होदोंमोन बेफोरो सब माने फल्स गोजा जेबो माने रियेल नङा बिनि थाखाय बिथांमोनखौ हमनो थाखाय दाबो माने नाजागासिनो दङ पुलिसफोरा बुंदो जे थाबैनो बिथांमोनखौ हमनाय जागोन आरो हमनानै जि गोरिबफोरनि रां बेखौ माने रिटार्न हरफिननाय जागोन होननानै माने पुलिसफोरा बै जायगानि सुबुंफोरखौ माने सान्त्वना होदो दिनै ओरैबायदि बाथ्रा जाहैदों बै छत्तीसगढ़नि बै एलाकाखिनियाव माने सुबुंफोरा बेंक होनबानो माने दा गिनाय जालांदों मानोना सोरबा सुबुंफोरा इमान गेदेर फ्रड माबोरै प्लेनिं खालामनो हादों आरो बेयाव इमान गोबाव दिनै हप्तासे फ्रड ब्रान्च मोनसे माबोरै सलायनो हाखो पुलिसा अबेयाव दंमोन बा बेयाव थानाय जि प्रशासन अबेयाव दंमोन बिथांमोना गतिके गोबां गेदेर गेदेर कुवेसन नुनो मोनो बे फ्रडआव सोरबाफोर गेदेर मानसिबो माने लोगोआव थानो हागोन होननानै आरो लोगोसे बै जि बिल्डिंनि मालिक बिथांखौबो एरेस्ट खालामनाय जादों मानोना नों जेबो डिटेल्स लाया गारा माबोरै नोङो माने बेफोरबायदि नोङो माने बिल्डिंखौ भारायाव होनो हादों होननानै दा एसेनोसै लोगोफोर नोंथांमोना साबधान जानानै थाबानो जाबाय रांफोरा गोबां खस्थ' मावनायनि उनावसो जों एसे एला रां जोङो सेभ खालामनो मोनो जाय रांखौ रावबो लुगैया जे
बेफोरबायदि माने सोरबा थगायनानै लांथो होननानै आरो बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ सांग्रां खालामनो थाखायनो बे भिडिअखौ बानायबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबाथाय लाइक मोनसे खालामना हो आरो लोगोसे लोगोफोरजों शेयार खालामलाय जाहाथे बिथांमोनाबो साबधान जानानै थायो आरो जायफोरा गोदानै चेनेलाव फैदो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना भिडिअखौ आङो बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै गोजोन्थों।